गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय साकमा बाथौ थानसालि दाउब' गाथोन बियाबनि सिङाव थानाय बाथौ थानसालिनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 12थि 3 बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्रायनो जानानै दिनै थुंगेफैबाय। दिनै जोबथा सानाव गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि पुलिचरन बसुमतारी, मेल बेखेवगिरि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि गौथुमारि नेहाथारि कनिन्द्र नार्जारी, मिरु माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै खाख्लारी, AWDCनि मासिगिरि असिम हासदा, दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि रनजित कुमार नार्जारीमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ बाहागो लायो। बे गेवलां मेलाव बाथौ धोरोमनि गोबां बाथ्राखौ लानानै रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे गसाइगाव जिल्लायाव बे 3 बोसोरारि बे एनुवेल कनफारेन्स खुंदोंथ', बेहाय 30 आरो 31 थारिखखौ बे लादों आरो बे हाबाफारियाव आं दिनै 31 थारिखआव गेवलां मेलाव आलासि महरै बेहाय आं फैदों आरो बेहाय आलासि महरै जि बाहागो लादों बेहाय आं बे बाथौ गौथुमनि बेखौ बाथौखौ फेहेरनाय, बाथौखौ फोगोमनाय, बाथौखौ फोसाबनाय बे हाबाफारिखौ आरो बे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायनि जि हाबाफारि दङ जोंनि बाथौ गौथुमनि, बे हाबाफारिनि सायाव आं रायजोफोरनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंबाय। जोंनि बे बाथौ धोरोमा मोनसे जोंनि गेजेरनि बे दा जोङो मोनसे बे धोरोमखौ जों बयबो अनसायनाय, बयबो मोजां मोननाय मुलुगनां बे धोरोम हिसाबै खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि आरो बर' माहारिखौ जों दावगा होनायजों लोगोसे जों गुबुन गुबुन हारिनि बा गुबुन गुबुन धोरोमजों ज' गोरोबलायनानै अनलायनाय आरो जों दावगानाय बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जों नाजाबाय थादों। जाहाथे जोङो दानि बे मुलुगाव, दानि बे क्रिटिकेल बे मुगायाव बे धोरोम फालिनायनि गेजेरजों जाहाथे मानसिफोरनि गेजेराव सुख शान्ति लाबोनो हायो, बेनो जोंनि हाबाफारि आरो बेफोरनि सायाव जों खामानि मावदों। जों बेखौ लाइमोनफोरनि थाखाय बेखौ फोसावनायनि जों लामाबो लादों। दा बेखौ जोङो माखासे हाबाफारिनि गेजेरजों, जेरै जोङो बे जोंनि बे सिबिनाय खान्थियाव उन्दैफोरनिफ्रायनो जोंबो बेसोरखौ बाथौ थानसालिफ्राव बे आर'ज हाबाफारिफ्राव जोङो माबानायनि गेजेरजों, ओमफ्राय सम सम बिदिनो मेल मिटिं खालामनायनि गेजेरजों बिदि खालामो। आरो थिग बिदिनो जोंनि बे दौरि हान्जा जायफोर फुजारिफोर दङ बिसोरखौबो जोङो मोनसे फर्मेलिटिजों मोजाङैनो जोङो सिस्टेमेटिक जाहाथे जों फोरोंनो हायो, बिनि थाखायबो जों बेब'स्था लादों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो।
बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।